नै हामफाया मोसौ होसोनानै गोलैबाय। बहाय बहाय बहाय। लाव जा फान्थाव जा बिफा गं मेना बायदि जा बिमा गायदे दाजा। Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायगारनाय जाबाय। जों दायो मोसौ लायनो नागिरदों। नै हामफे गालिबो दङ, हामफे गालि। जों दायो मोसौ लायनो नागिरदों। नोंथांमोना जाबाय। नै साना हाबथारसिगोन, साना जि बरिया। नै सानखौ जों दायो मोसौ लायनो थांनो नागिरदों। मोसौ नायनो हागोन नोंथांमोना, दुब्लियाव माइ गायजासिगोन। नै माइ गायजासिगोन, माने दायो दुब्लियाव दै जाहांजोब्बाय अखा हानायजों। नैबे जोंहानि बोरमा। सान हाबथारसिगोन सान। बै मानैयालाय मानैखौ दुफुवाखै? बे मासे बिराद गोबाव जाबाय बेबो। फैद लायग्रोनोसै जा। मा बिलाय हगार हरदो, हगार हरदो, थांसिगोन इयो। देन्जारखालै। राजा राजा राजा। फैद जोंहा मोसौ लायनोसै। ओइहाय मानै दंबावो। हामफाया नै। बासास लाबाय थानांगौ। इय ड्रन सुट। जों दायो मोसौ लायनो थांनो नागिरदों आरो ना। जा बरियाखा। ओइ नै साना खाथियावनोथार, सान हाबसिगोन आरो। बैहायनो आं रस्टिं भिडिअ बानायोमोन। ओमफ्राय नै जोंना दुब्लिया बेनो, दुब्लिया जोंना माबा जासिगोन आरो। खोथिया फोनांसिगौ थाबैनो, देग्लाय एडभान्स गायनांगौ। सिनाय मोनो सोर नोङो आंनिनो जिउ लामायाव। नै हामफाया, हामफे गालिया। माब्रै दिनै। माबा गुंखेलुलायोब्ला, गुंखेलुलायो जाद जादनो। जों दायो ओरै थांगासिनो। Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ जोंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। जों दायो मोसौ लायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांबाय थाबाय जाबाय। जों दायो माने मोसौ लायनो थांनो नागिरदों दुब्लियाव। ओमफ्राय जोंना नैबे दा दुब्लिया बेवहाय माने दै जाजोब्बाय बिरादनो। साननैसो उनाव जोङो हालेवनानै बेहाय खोथिया फोनांसिगोन। खोथिया फोनानै माइ गायगोन। जोंनि बर' कालसारखौ नोंथांमोननो देखायफिननो नाजाबाय थागोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिनो लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो बिदिनो मोजां नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट खालामबासो जोङो भिडिअखौ लाबोबाय थानो हागोन। बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। आरो बेजों लोगोसे जोङो दिनै आतमंगलाव थांना फैबाय, ओंखाम जाबाय बेफोरबायदिनो। ओमफ्राय नायनो हागोन, जोंना मोसौआ नै बिथिं दङ। साहा हिमालय हाजो, खोलाहा फैलाव हायेन। नैथिं जोंहा मोसौ लांफैदो आरो जोंनि दुब्लि बियो जोंहानि। ओमफ्राय नै हामफे गालियाबो मोसौ लांफैलायबावसो जिबिका पार्का। दे जा थाबायलांसै। आखलु हारसिं ओंखारदां। नोंसोरखौ लायाखै माथो आं। लायाबाबो अरजाया। नै जा बरिया गांसोआ, बिराद बरिया खिलिखादों गांसोआ। मबाइलाव बारा सिनायालै। हाइट। मोसौआ मासे मानै माथाम, माथाम दंबावो। नै लाव जा फान्थाव जा बिफा गं मेना बायदि जा बिमा गायदे दाजा हामफे गालि बायदि दाजा होननायसो जासिगोन बे। नै हामफेया, हामफे होननायखाय गोसोलायबाव। आयु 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 आयु। बैसागुआव थुखैनांगौ इसोरखौ, बैसागुआव माला गानहोनांगौ। ओमफ्राय नैबे मासे दंबावो, बिसोरो बैसागुआव माला गाननो मोनगोन आरो। माला मोसौनि फोरबो जायो। लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एरबाय था। नै हामफाया मोसौ होसोनानै गोलैबाय। होद, बिदि जायो। सिखारद' बोखांनांगौ। थ' दाउला खासि थैदोंनो मादैमोना, सिथारनो माबानो लिंहरदों, गोदानो थांनांगौनो थिनालिनो। लाना फैनोसै बेदरखौ। गैखायाना? सोरा गैयाथ' आरो थांगोन नों? थांनो होबा। आं नोंखौ भिडिअ खालामदों। थांनो होना होआ आंखौबा। फैद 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 मोसौआ खारला खारला। खारलांथार।